खुलुमबाय फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम जासिहरनाय थाबाय। दिनै आं आंनि गोसोनिफ्राय माखासे रायजो राजानाव सोंस्लु आरो रायजो राजानिफ्राय आं माखासे आंनि गोसोआव जाहाथे आंनि सानस'नो हायैखौ जाहाथे आंखौ फोरोंहरो। दिनै प्रमद बर' दिनै आंनि गोसोनिफ्राय सोंस्लु आरो रायजो राजानाव आंनि गोसोनि साननायखौ आं फोरमायनो नागिरदों। गिबियावनो आं निमाहा बियो आंनि बुंनायफ्राव प्रमद बर'नि मेडामनाव आरो प्रमद बर' सारनाव आरो जेसेबां जोंनि बिब' बिनानाव जोंनि बिमा माहारिनाव आङो निमाहा बियो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला जाहाथे आंखौ निमाहा होयो। आंनि रायजो राजानाव सोंस्लु सोंनाया जाहैबाय जाहाथे दिनै माने अखा ओरैबायदि हादों ओमफ्राय मा खालायगोन मा खालाया। दाखालि आं मोनसे बर'नि मोनसे आं चेनेलाव नुदोंमोन। दा सोरनि गोरोन्थि आं हमनो हाला, रादाब बुथुमगिरिफोरनिसो गोरोन्थि जाखो ना माखो। प्रमद बर'नि मेडामनि हिन्जावनि नामखौ होनानै बिनि उनाव जाय हाबा जायैनि सिगां उपाधि दंमोन बे उपाधिखौ होनानै आरो बर' माब्रै नामा बरालि बर' थाखो। दा आं बेखौनो सोंस्लुनो आं लुगैयो दिनै प्रमद बर'नि हिन्जावासो बिदि लिरनो थोनखो ना माखासे जोंनि बर' रादाब बुथुमगिरिफ्रासो बिदि लिरखो बेखौसो आंनिफ्राय सोंस्लु रायजो राजानाव। बोरै प्रमद बर'नि हिन्जावनि नामखौ होनानै डाइरेक्ट बर' थानांगौमोन, बरालियालाय बोरै हाबफादेरखो। दा जों नुदों बर' आइजोफ्रा जेब्ला हाबा जायो अब्ला बिबारि बसुमतारी बा कलिता बिदिथ' लिरा, बा पुर्निमा नार्जारी दास बिदिथ' लिरा। डाइरेक्ट बे हाबा जायोबा मा लिरनांगौ बे पुर्निमा दास बा बिबारि दास बिदिनो अनेक अनेक नामाव लिरहैनांगोन। खिन्थु गावनि बर' हारिनि उपाधिखौ मालाबाबो हारसा हौवाफोरजों हाबा जायोबा गुबुन हौवाफोरजों हाबा जायोबा मालाबाबो बिदि लिरदेरा बिदि होदेरा उपाधिखौ। नाथाय मानो थाखाय होदेरा बेखौ जोंनि बर'फ्रा एसेबाबो साननो गोनां। दिनै बेखौसो आंनिफ्राय आं सोंस्लु। दिनै गुबुन हारसा हिन्जावखौ हाबा लायोबा बे हारसा हिन्जावनि उपाधिया मानो थादेरो। कबिता जुदि कबिता कलिता बर' थागोन बे माबायालाय कलितायालाय अबाव हाबदेरो। दा नों बरालि उपाधिया प्रमद बर'नि हिन्जावा बोरै बरालि बर' थाखो। आंनिफ्राय सोंलु आं बारा गोलाव खालायनो सानाखै। बर' आइजोफ्रा हाबा जायोबा डाइरेक्ट मानो मोनाबिलि सयखिया बा हर गेजेर सयखिया बिदि माने लिरो। डाइरेक्ट माने उपाधिया बर' सिख्लानि उपाधिया माने थादेरा हारसा हौवा लायोब्ला। आरो हारसा हिन्जावखौ जुदि बर' हौवाया लायोब्ला मानो हारसाफोरनि उपाधिया मानो थादेरो। बेयाव माबा मोनसे दं नामा बेखौसो आंनिफ्राय सोंस्लु। आरो आंनि माखासे सोंनायफ्राव जुदि गोरोन्थि जायोब्ला आंखौ मोजाङै फोरोंहरो। मानि थाखाय बेखौ लिरो आं बेखौ माने बुजिया। बेखौ आं माने सोंदों रायजो राजानाव बा जोंनि बर' माहारिनि गेजेराव आं सोंदों मानि थाखाय बे माने हारसा हिन्जावफ्रा हाबा जायोब्ला मानो गाव गावनि उपाधिखौ होदेरो आरो बर' हिन्जावफ्रा हाबा जायोबा गुबुन हौवाजों मानो गावनि बर' उपाधिफोरखौ मानो होफानो मोना। बेयाव माबा मोनसे दं नामा बेखौसो आंनिफ्राय माने रायजो राजानाव आं माने सोंदों जाहाथे आंखौ फोरोंहरो आंनि बुजिनो हायैखौ। आरो आं मोनसे लास्टआव आं खावलायो जाहाथे रावबो गाज्रि मोननाङा। नैबे आसिखौ माने मानि थाखाय गेद्दा जादों होननानै आंनाव सोंहरदों सानैसो मानसिया। सोंनायाव आं बेखौनो फोरमायो जेब्ला आफादाव दंमोन थांनो सोंहरदों। सोंनाया मोजां मानसिनि माखासे गोसोफोरखौ माखासे जुदि अबेबा माबा मोनसे उसुबिदाफोर नुयोबा सोंहरनायाबो मोजां। बिदि जोंहा सोंलायै आरो सोरबा बुजिनो हायैखौ फोरोंहरलायैयावनो गावजों गाव नारा नाथा मालाबा नांलाय खमलाय जायो। नैबे आसिया आं रायजोफोरनि सिगाङाव आं फोरमायो जेब्ला आफादाव दंमोन बिश्वनाथ सारियालियाव जेब्ला बर' हारिनि गेजेराव 16 नभेम्बरखौ फालियो अब्ला जों भलि गेलेदोंमोन। बे भलि गेलेनायाव भलिखौ डाउन बुनायाव नैबे आसियाव नांनानै बे आसिया माने सलथमनानै बे समाव जोङो डाक्टारनाव थांनो हायामोन। गावलियाजों मलमजोंनो नादोंमोन। बेनिफ्राय बे बुस्थुआ
जोंथ' बे समाव बिराद आर्मि पुलिसनि माने अपारेशन समावसो जोङो बिसनाथ सारिआलियाव दंमोन नालाय बे समाव मा जाहैबाय ओरै मेडिकेलाव थांनो हाया डाक्टारनाव थांनो हाया बिदिनो गावलिया मलम होनानै नाबाय थानानै बे बुदोंमोन बुनायाव बे हामबाय खिन्थु नैबे गेद्दाय थालांबाय आरो दा बै समाव जुदि डाक्टारनाव थांनो हायोमोनब्ला हयथ' बे सिदा जाफिननायनि माबा जागौमोन आरो सिदा जानो हागौमोन दा डाक्टारनाव थांनो हायासै बे समाव जोंथ' आफारावनो दंमोन नालाय बे गेद्दायैनो थाबाय आरो आं बेखौनो बयनिसिमबो फोरमायनानै आंनि बुंनाय आंनि सोंनायफोरखौ गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बियो